बाय दिनै फुंबिलिनि बे 2025 गोदान बोसोर बे मायथाइयाव गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' फिसाफोर बर' आइ आफा रायजो राजा बिटिआर बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलं डिमा हासाव आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव वेस्ट बेंगलाव मेघालयआव बेंगलराव दिल्लीआव जेरावखि थाया मानो बुहुमनि जिखि खनायाव थाया मानो साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय 1 बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिनि माहारिबाद बर' राव बर' हारिमु बेनि गासै बिथिंनि जौगानाय बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय जोंनि दखरा जोंनि जिल्ला जोंनि कलेज इउनिट कमिटि जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा जोंनि मावथि जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जान्जि खाफ्रानानै खामानि मावलांगोन आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जे मोनसे दुं हाव हाव थासारिमोन दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ जों दिनैबो खावलायगोन जेसेबां जोंनि आफादफोर दङ जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद फरायसा आफादानो जा लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जिफोर एना एनि जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय दान्थे बिदान्थे बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों जे मोनसे जोंनि प्रिन्सिपल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जे माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि जे मोनसे
उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आसखान्दा जाया बेनि थाखाय बिमा बिफा गार्जेन समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खरगंलाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निष्ठा आरो माने मोनसे बिश्वासनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।